लोगोफोर बे भिडिअ'आव सावरायनो आखायाव लादों जे जों उन्दुनायनि सिगां मा बाथ्राफोरखौ जों गोसोआव लानांगौ एबा उन्दुलांनायाव जोङो मानो थैनानै थाङो एबा उन्दुलांनायाव जोंनाव माब्रै गोसानथि नारसिननाय जों जायखौ बुङो बे मानो जायो एबा गोबाव सम उन्दुनाय आरो दसे सम उन्दुनायाव जोंहा मा डिफारेन्स दङ बिनि बागै आं बे भिडिअ'आव नोंथांमोननो बाहाय एसे सावरायनानै होनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो नोंथांमोनहा जुदि इन्टारेस्टेड जादोंबा जोबजासिम नायलां बुजिनानै ला आरो आं सानो बयहाबो साफ्रोमाबो बेखौ नायनांगौनि गोनांथि दङ होननानै आरो जायफोर बिथांमोना मिथिखागौ बिथांमोना नायाब्लाबो जागोन। अब्ला लोगोफोर फैदो जों गोबाव खालामाजासे दावगालांगिनि। लोगोफोर उन्दुनाया जों साफ्रोमबो मानसिनि थाखाय मानसि हिसाबै जोंनो नांगौ, नाथाय बेयो गोबाव सम उन्दुब्लाबो बे जोंनि थाखाय खहा खालामो एबा जोबोद एसेल' उन्दुब्लाबो बेयो जोंनि थाखाय खहा खालामो। नाथाय गोबाव सम आरो एसे सम उन्दुनायाव बाहायबो जोंहा माखासे मुलाम्फाफोर दङ। ओरैबायदि जायो खायफाया जोबोद गोबाव सम उन्दुयोब्लाबो बेयो उन्दुनायनि निन थाङा, जायखौ जों निन होनना बुङो, निन थाङा। नाथाय खायफाया 4-5 घन्टा उन्दुबानो निन थांनाय जायो। दा बिनि सायाव नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दानिया जोङो बयबो खोनाबाय जानो हागौ उन्दुलांनायाव थैनानै थादों खायफाया, माब्लाबा सोरनिबा गामियाव जाबायबो जानो हागौ। बे जाहैबाय उन्दुनायनि गोरोन्थिनि थाखायबो जायो मोनसेया आरो गुबुन गुबुन बिथिंफोरनिफ्रायबो जानो हागौ। नाथाय आं बाहाय गुबुन गुबुन बिथिं जेरै बेरामफोर थानाय बायदिसिनाखौ आं बाहाय बुंनो आखायाव लायाखै जे उन्दुनायनि गेजेरजों जों माब्रै जाफ्लांबायनो हागौ एबा बैफोरबादि बेराम जाजानाय सुबुंफोरा उन्दुनायनि गेजेरजोंबो बांसिनै जरजा खालामनानै जरजासिननानै थैलांफ्लांदोंबो जानो हागौ। बेनि थाखाय आं बेखौ बुंनाय जादों आरोखि। ओमफ्राय बाहाय बुंनो आखायाव लाबोनाया जाहैबाय नोंथांमोननो बयबो बेखौ फ्राय जायो। जों बेक्तिया जायाबाबो न'खराव सोरबा साफाया जायो। जे गोसानथि नारसिननाय जों जायखौ बुङो उन्दुलांनाय समावनो जों बे सिमाङाव बायदिसिना नुनानै बाब्राबनाय खुब्राबनाय जायो, मोगथाङाव आवाज जायो। बेखौ जों जायखौ गोब्राबनाय होननानै बुंनाय जायो। बेखौ जोङो बाहाय साफ्रोमबो बिथाङानो नोंथांमोनानो नुजोब्बाय जानो हागौ जे मालाबा फोजानांगौसो जालाय लायो आरो बेबायदि मालाबा जोंनाव जायो। बेयावबो जों बाहाय मिथिनो मोनगोन। दा अब्ला गोसानथि नारसिननाया मानि थाखाय जायो बेखौ आं बुंग्रोनोसै। लोगोफोर जोङो सानफामानि जोङो गोबां बिथिङाव जों खामानि मावनांगौ जायो। जोंनि देहाफोरखौ जोङो बायदिसिना लोर सोर खालामनांगौ जायो। बे बिथिङाव जोंहा जोंनि देहानि थैनि खारथायफोरा थिग मथन जाया आरो बेखौ जों जेब्ला उन्दुयो अब्ला जोंना मोनसे लेभेलाव थैया फैगोन आरोखि आरो थैनि खारथाया समान लेभेलाव खारबोब्लासो जों मोजाङै उन्दुलांनो हानाय जागोन। नाथाय बेखिनि समाव जेब्लाना जों उन्दुनाय समाव खांग्रांनानै उन्दुयो अब्लाल' जों बे गोसो गोब्राबनाय एबा गोसानथि नारसिननाया फ्राय जायो। नाथाय गुबुन बिथिंजों उन्दुनायाव जोंनाव फ्राय जाया, जों बयबो बेखौ मिथिगौ। बेनिफ्राय खांग्रांनानै उन्दुनायाव जोंनि उन्दुनायनि गोरोन्थिखा होनदों। दा बेखौ मा गोरोन्थि आं दायो बुंलांजोबगोन। अब्ला गोसानथि नारसिननायाव खांग्रांनानै उन्दुनाय नांथारा बेखौ जों मिथिनानै लानांगोन आरो उन्दुनायाव माब्लाबाबो बिखायाव आखाइ लानानै उन्दुनो नाङा होनदों। खांग्रांनानै उन्दुनायाथ' उन्दुनांखाया, दसे समब्लाबो गोबाव समब्लाबो उन्दुनाङा आरो बे उन्दुनायाव खांग्रांनानै उन्दुबायदोंब्ला जोङो बिखायाव आखाइ होनानै लायो, खायफाया गान्दु बायदिसिना होनानै लायो। बे जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि होनना बुंदों। बिनिफ्राय उन्दुलांनायाव जायफ्रा बेरामि जाखानाय हां सरथेग्रा बेरामि बायदिसिनाफोर दङ, बेफोरो उन्दुनाङै साइडथिं उन्दुफ्लाङोब्ला बिसोरो फ्राय बांसिन बेयावनो नारसिन जानानै गोमालांनांगौबो जानो हागौ। बेनि थाखायनो जोङो उन्दुनायखौ जों सांग्रां खालामनानै लानांगोन। बिनिफ्राय आं बाहाय मा खालामनो नाङा उन्दुलांबा बेखौ बाहाय नोंथांमोनहा मोनलांगोन जे जोङो उन्दुलांनायनि गेजेरजों गावखौ माबोरै बासायनो हानाय जायो। बेयाव नोंथांमोना फार्स्टआव नुनो मोनदों जेब्लाबो बिखायाव आखाइ एबा गान्दु लानानै जों उन्दुनाङा। बेखौ जों गान्दु लानाय बिखायाव माला लागोन होनदों, गान्दुखौ एबा आखाइखौ जों खांग्रांनानै उन्दुबा आं दहाय बुंखांखाबाय बेखौ जों खालामनो नांथारा होनदों। खुग्लुबनानै मालाबाबो जों गोबाव सम उन्दुलांनायाव जों उन्दुनो नाङा होनदों। मानो होनबा खुग्लुबनानै थानाय लोगो लोगो जोंनि देहा सिंनि जानाखि बिखा बेयाव जोंनाव प्रेसार जाहैयो होनदों आरो बेयाव थै खारथाय, मैखुनाव थै खारथाय बेफोरो जोंनाव हेंथा मोनहैयो होनदों, जायनि थाखाय जों गोबां बायदिसिना जेंना जानांनोबो हागौ होनदों। बेनिफ्राय आगदा आखाइखौ गाहाय खालामना उन्दुनो नाङा, माने आगदाथिं उन्दुनो नाङा होनदों। आगदा आखाइखौ गाहाय सिङाव दोननानै आगदाथिं साफेननानै उन्दुनो नाङा होनदों। बेबो जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि होनदों। बेनोबाव जोंनावबो आगदाथिं उन्दुयोबा बिखायाव प्रेसार मोनहैयो होनदों आरो मैखुनाव प्रेसार मोनहैयो होनदों। जेब्ला थैनि सार्कुलेसना मैखुननि गेजेरजों जायोब्ला अब्ला
मैखुनाव प्रेसार मोनहैयोब्ला बे माबा मोनसे जोंनि थाखाय देहानि थाखाय जोबोद खहा जागोन बेखौ जों बुंहरनो हाखायो आरो। बेनिफ्राय नेक्स्टआव दंबावो जेनेबा जों खांग्रांनानै उन्दुनो नाङा बेखौथ' जों मिथिखाबाय। हान्थुखौ गोजौ खालामनानै उन्दुनो नाङा। खायफाया माबायदि उन्दुयो जे खांग्रांनानै उन्दुगोन हान्थुनि सायाव हान्थु आखबखौ गोजौआव जाबखोलायना उन्दुगोन आरो बे जाहैबाय जोंनि थाखाय जोबोद गोरोन्थि होनदों। मानो होनबा बेयाव जोंनाव बिखाथिंजाय प्रेसार मोनफैगोन जायनि गेजेरजों उदैया जोंनाव बोखोनाय जायो। उदैया जोंनाव बोखोनाय जागोन आरोबाव मा जागोन बान्दारजों लोगोसे जोंनाव उदैथिं नारखोनाय लोगो लोगो बिखाथिं सौहैगोन आरो गोबां बेयाव जोंना जायनाखि थैनि सार्कुलेसन खालामग्राफोर अंगफोर बेफोराव हेंथा मोनो होनदों। बेनिफ्राय गान्दु लानायनि बेलायावबो जों सांग्रां जानांगौ होनदों। गान्दुखौ लायोब्लाबो जोङो जोंनि फाफ्लि आरो खर' बे मोननैजों समान खालामनो थाखायल' जोंनो गान्दुखौ नांगौ होनदों। खायफाया मा खालामो गान्दु मोनब्रै मोनबा मोनथाम मोनब्रै जाबनानै जों उन्दुयो बे गोरोन्थिथार होनदों। खर'सानिया जोंनि मोदोम आरो खर'जों लेभेलनि खालामनो थाखायल' एसेल' जौसिन खालामनानै जोंनो गान्दुखौ बाहायनांगौ होनदों। नङाब्ला गान्दुआबो मोनसे जोंनि जेंना लाबोयो होनदों। गोजौ गान्दु आरो गोरा गान्दु जों लानो नाङा होनदों। बेखौ जोङो मिथिनांगोन। बेनिफ्राय बाहाय जोङो मा खालामबा मोजां जायो बेनि थाखाय एबा उन्दुनांगौआव अब्ला माबायदिथो उन्दुनांगौ बेखौ नोंथांमोनहा बाहाय नुनो मोनगोन। बाहाय नोंसोरनो खिन्थानानै होदों नोंथांमोनहा नायनो मोनगोन। जेब्लाबो आगसि फारसेखौ गाहायाव दोननानै आथिं थोंसेनि समान दोननानै उन्दुनांगौ। माने मा होनदों आगसि साइडजों लेफ्ट साइडजों जेब्लाबो उन्दुनांगौ होनदों। आगसि आखाइखौ सिंथिं दोनहरनांगौ होनदों ओमफ्राय साफिननानै उन्दुनांगौ। बेनि बागै दा नोंथांमोनखौ आङो मोनसे लामा खिन्थाना होगोन। बे आगसि फारसे उन्दुनानै आखाइखौ आगसिनिखौ सिङाव दोननानै आगदानिखौ सायाव लाखिनांगौ आरो बिदिनो खायलें उन्दुनांगौ। ओमफ्राय बेयावबो आथिंखौ हेबनो नाङा होनदों। आथिं सिङाव थानाय आगसिनि आथिं सायावनो आगदानि आथिंखौबो मोजां समान जखानि दोननांगौ। ओमफ्राय आखाइ थाइसेखौ आगदानिखौ बे आथिंनि फेन्दायावनो सायावनो आराम दोननांगौ होनदों। ओमफ्राय बेनिफ्राय सिङाव थानाय आखाइखौ खर'साथिं गान्दुथिंजाय एसे फदबनानै जेबो प्रेसार मोनै बायदि नोंथांनि सुबिदा बायदि बेखौ लानानै उन्दुनांगौ होनदों। अब्ला बे जाहैबाय बयनिख्रुइबो साबसिन एबा खान्थि बादि उन्दुथारनांगौ बेनि नेमा जाहैबाय बे होनदों। बेनिफ्राय जुदि नोंथाङा बेबायदि उन्दुयोब्ला 4-5 आवार्स एबा 4-5 घन्टा उन्दुब्लानो थोजासे जागोन होनदों। आरो बेयावनो जोंनि उन्दुनांगौनि बिबाङा जागोनबो होनदों। आरो जोङो थोजासे उन्दुनाय बादिबो जों मोनगोन माने निन मोनगोन आरोखि बेखिनि उन्दुनायावनो। नाथाय जुदि आं दहाय सिगाङाव बुंनाय उन्दुनाङैफोर बादि खायलें खुलें उन्दुलाबायनाय बायदिसिना साइडजों उन्दुयोब्ला जोङो 4-5थ' नङा 10 घन्टा उन्दुब्लाबो जोङो निन थांनाय नङा उन्दुदों बादि मोननाय नङा होनदों। अब्ला लोगोफोर दा बेफोरबादि रुल्सफोरखौ जों फालिनानै उन्दुनो रोङोबा जोङो माबा मोनसेनिफ्राय जों रैखा मोननोबो हागौ बेखौ आं सानदों। ओमफ्राय नोंथांमोना बाहाय आं जानाखि बाथ्रा बुंदों बेफोराव गोबाङानो कमेन्टस हरगोन एबा गोबाङानो बायदिसिना सानगोन बेखौ आं मिथिगौ। नोंथांमोननि सायाव सोंथि जानो हागौ नोंथाङा सोर मारै बेबायदि बुंनो हाखो बेनि सायाव नोंथांमोनहा गोबाङानो साननोबो हागौ। बेनि थाखायनो आंबो बुंनानै लागोन आं डक्टर नङा आं सोरबा देहा बिगियानगिरिबो नङा। नाथाय नोंथांमोननो आं बेवहाय फोरमायनानै होनो आखायाव लादों। नोंथांमोननो आं जानाखि बुंदों बेखौ यगा गुरु रामदेव बिथाङाबो बेखौनो होनदों आरो गोबां देहा बिगियानगिरि बिथांमोनाबो बेखौ बुंदों। नोंथांमोना नेटआव सार्च खालामनानै नायबा नुनो मोनगोन उन्दुनायनि बेस्ट खायदाया माबे बेखौ नोंथांमोनहा नायब्ला नुनो मोनगोन। दा बे हिसाबै आंनि जेनाखि बुंदों बेखौ नोंथांमोना फोरमान हिसाबै नायनोब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दङ बाहाय होखादों आङो रामदेव गुरुनिबो डिसक्रिपसन लिंक दङ आरो गुबुन मोनसे इंराजिनि ट्रेन्सलेट खालामनाय बा इंराजिनि भिडिअनिबो लिंक दङ। नोंथांमोना नायलांबा नुनो मोनगोन डिसक्रिपसनाव हाबनानै नायबानो नुनो मोनगोन जे आं बुंनाय बाथ्राफ्रा सैथो बेसेबां असैथो। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअनि सायाव माबायदि मोनखो जुदि नोंथांमोनहा मोजां मोनोबा लाइक गाज्रि मोनोबा डिसलाइक जेबो नङा बाव बुंनांगौ गैया आंहा। आरो नोंथांमोनहा जुदि भिडिअनि सायाव मोजां मोननानै चेनेलाव थाबाय थानो लुबैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला गोदानब्ला गोजामफोरा जायफोरा नायदों बिथांमोनखौ आं साबायखर बावहरबाय। अब्ला लोगोफोर दिनैनि जानाखि बुंनाय बेखौ आं सानो नोंथांमोननि गोबाङानो खालामगोन आरो खालामनो हायोबा मोजां आं बेखौ आसा थिनानै दोननाय जाबाय। एसेनोसै गोजोन्थों।